इलाय ओंखाम गोरलैनि ना हमदों नै थौ देखाय नैयाव हमलाय लांनानै लांसैलां बयबो नोगोद गेन्जा गिदिरखा नाया नुवाखै आरो सारबाय दंबावो नै मटरजों सारबाय दं फुंनिफ्रायनो सारबाय राननो रोङा माथो दैयानो दाबो दंबावोसो नै ना सारग्राफ्रा ओरै फुल दंमोन सारखाङाखैनो नै दङ हमबाय दंबावो ओइथिं नै हमबाय दंबावो नै दायो हमखानानै बेयाव दोनदों आरो बे थौआव ओंखाम गोरलैनि आघन फोरबोनि गाबोन जानांगौ नालाय दिनै सारखाबाय आरो लोगोफोर अके गाबोन खोन्थानोसैलाय बाय बाय